बिथाङा जेखौ बुंदों माने बेथ' दा जेबो जाथाव नङा मानो होनोबा बुङोब्ला 6थि सेड्युला मोनसे भारत संबिधाननि मोनसे बियो बेबस्था गतिके बे मोनसे संबिजिदारि मोनसे मा होनो रैखाथि ट्राइबेलफोरनि थाखाय आरोखि थ' ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआबो बिदिनो आयेनजों दाजाजोबनाय गतिके बिथाङा मा साननानै बुंफ्लांखो माखो बेखौथ' बुंनो हाला बिथांनि माबाखौ खिन्थु बाथ्राया जाहैबाय दुखु मोनगोन मानसिफ्रा बेखौ लानानै आरो बेखौ लानानै जोंनि मानाव गेदेर चिफ मिनिस्टार बिथाङा दा अलरेडि क्लियारिफिकेसन होगासिनो दं जे बेफोरबायदि जेबो जाया आरो माबाफोर जायोबाथ' सावरायनायनि गेजेरजोंसो जानो हायो खिन्थु माने बेबायदि सोरबा बुंब्लानो जानाय बुस्थु नङा जे आं सानो दा गासिबो थिग जालांगोन बिथाङा जेखौ बुंदों माने बेथ' दा जेबो जाथाव नङा मानो होनोबा बुङोब्ला 6थि सेड्युला मोनसे भारत संबिधाननि मोनसे बियो बेबस्था गतिके बे मोनसे संबिजिदारि मोनसे मा होनो रैखाथि ट्राइबेलफोरनि थाखाय आरोखि थ' ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआबो बिदिनो आयेनजों दाजाजोबनाय गतिके बिथाङा मा साननानै बुंफ्लांखो माखो बेखौथ' बुंनो हाला बिथांनि माबाखौ खिन्थु बाथ्राया जाहैबाय दुखु मोनगोन मानसिफ्रा बेखौ लानानै आरो बेखौ लानानै जोंनि मानाव गेदेर चिफ मिनिस्टार बिथाङा दा अलरेडि क्लियारिफिकेसन होगासिनो दं जे बेफोरबायदि जेबो जाया आरो माबाफोर जायोबाथ' सावरायनायनि गेजेरजोंसो जानो हायो खिन्थु माने बेबायदि सोरबा बुंब्लानो जानाय बुस्थु नङा जे आं सानो दा गासिबो थिग जालांगोन